खेबसे गोबार सारनि थाखाय आखाइ खबनानै होनांगौ 15निफ्राय 20,000 बर'जों लोगोसे आसामनि थागिबि फिसाफोरनो साख्रि होनायनि थाखाय आंनि न'नि सिख्ला दङ LLM पास खालामबाय बियो ल'नि MA जों समान LLM क'क्राझारनिफ्राय फैनाय मानसि असमिया फरायाखै बे असमिया रोङाब्ला बियो परिखाखौनो होनो मोना दा असमियाखौ रोंनानै हयथ'बां दाबो रोङाखै थेवबो देग्लाय परिखाखौ होबाय बियो मोसाहारि सारा खावलायनाय मथे चन्दन हाग्रामा बर' सेंग्राफोरखौ होसो होसो साख्रियाव हराङोनब्ला आरो बर' सेंग्राफ्रा बेसेबां गोदाव सोराव जागौमोन भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां जुदि ओंथि गोनां सोलोंथाइ लागासिनो दङब्ला मानो दिनै खौरां लानानै बबेबा गोजानाव थफ्ला गिदिर गिदिर लानानै बेंगालर हायद्राबाद मानो खामानि मावहैनो गोनां ओमफ्राय बिसोरखौ चन्दन आरो हाग्रामा मोना मन्थ्रि बिसोरखौ खिथाहरबाय आङो दै नोंसिनि मानसिया मा जाखो खारबाय अपमाना असनमान बियो होननानै फाथाय हाबफिनबाय बिसोर हमै दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 58 बे खुंगा सानाव बाथ्रा दान्थेलायनाय जाय फरायसाफोरखौ बाहागो लाहोदों बे जोबोद बाख्नायथाव सानसे समाव XNDP-फ्राबो गुबुन गुबुन हादोराव थादोंबाबो बा हाग्रा बंग्रा थाबोदोंबाबो XNDP-फोरनि माखासे प्रग्रामफ्राव XNDP-फोरनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय बेबायदि बादायलायनाय लाबोदोंमोन आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय मानगोनां आलासिफोरखौ खोनासंथावना फरायसाफोरनि गेजेराव जाय आलासिफ्रा बर'नि जारिमिनफोरखौ आरो मावनो गोनां खामानिफोरखौ थख' फोरमायदों बे जोबोद बाख्नायथाव लेंगुवेज एबा कालचारनि सायावबो मोनसे थ्रेट फैयो दिनै संस्कृत बादि मोनसे हिस्टरिक लेंगुवेज जायनाखि भारतनि प्रथम लेंगुवेज मोनजायो आरो बे संस्कृतआ दिनै मर्यादा थानाय मोनसे भाषा नाथाय बिनि सार्भाइभेला मोनसे थ्रेटेन जादों बेखौ बुंग्रा मानसिनि अनजिमाया गैया जालांदों अब्ला बोरैहाय थ्रेटेन जाखो बोरै प्रब्लेम फैखो जोंनि बर' रावखौबो गावनि न'आवबो जेला बाहायनो बावलायनाय जागोन मानसिफ्रा हाथाय बाजारावथ' जोङो गुबुन गुबुन राव रायलायनांगौ नाथाय गावबा गावनि न'आवबो जोङो इंलिस रोंगौ आसामिस रोंगौ हिन्दी रोंगौ होननानै बर' राव बाहायनायखौ नागारलायनाय जायोबा बे 8th सिडिउलाव थांनाय बर' रावाबो गोमाफिननो बारा गाव सम नांनाय नङा समाव जोंहा स्पिरिटआ दस्रामोन स्ट्रागलनि स्पिरिट मोनसे जे मोनथारनांगौ जोङो सानदोंमोन जे जों खालि बर'खौल' फरायगोन ओमफ्राय इंराजिखौल' फरायगोन जों जेखौ फराया होननानै आंबो सेंग्रा समाव बिदिनो सानोमोन दा दुनियाखौ नुबाय आङो बैसो जाबाय मा बेनि लकसाना मा बेनि लाबा मा बेखौ बारासिन मोजाङै साननो हाबाय आङो दा नुबाय आङो केबल बर' आरो इंलिस फरायनानै जोङो उन्नति खालामनो हाया दस्रा भाषाखौबो फरायथारनांगौ हिन्दीयानो जाथों असमियानो जाथों बेंगलियानो जाथों बा जिखुनु भाषा जेसेबां भाषा रोंनो हायो एसेबांनो मोजां दा कयेकटा उदाहरन होनि आङो आंनि न'नि मानसिनि आंना सासे आंनि न'नि सिख्ला दङ LLM पास खालामबाय बियो ल'नि MA जों समान LLM क'क्राझारनिफ्राय फैनाय मानसि असमिया फरायाखै दा आसाम जुडिशियेल सार्भिसाव परिखा होनो थाखाय असमियाखौ रोंनांगौ असमियाखौ रोङाब्ला नों परिखाखौनो होनो मोना नोङो पासखौनो जाया नोङो दा असमियाखौ फरायनो थाखाय बे आंनि न'नि मानसिया बोसोरनै प्राइभेट टिउसन लाबाय बेखौ सोर फोरोंदों असमिया बा बेंगलि बा बर'आ नङा सासे बिहारनिफ्राय फैनाय मानसिया सासे सिख्लाया आंनि न'नि मानसिखौ असमियानो फोरोंदों बे असमिया रोङाब्ला बियो परिखाखौनो होनो मोना दा असमियाखौ रोंनानै हयथ'बां दाबो रोङाखै थेवबो देग्लाय परिखाखौ होबाय बियो प्रिलिमिनारिखौ पास जाबाय दा मेइनखौ होबाय मेइननि रिजाल्टखौ नेगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 58 बे खुंगा सानाव बाथ्रा दान्थेलायनाय बे जोबोद बाख्नायथाव आरो जाय आलासिफोरखौ फरायसुला फरायसुलि बर' हारिनि गेजेराव खोनासंथावना जारिमिनफोरखौ फोरमायदों बेबायदि खोनायोबा सोरबा रायजो राजाफ्राबो जोंनि बर' हारिनि मावनो गोनां खामानिफोरखौ बयबो खोनासंनानै आगबारायगोन जाय फरायसुला फरायसुलिफ्रा हारिनि थाखाय जाय गेदेरमा आलासिफ्रा बर'नि जारिमिनफोरखौ गारबोनाय समनि जारिमिन आरो गोदानै जानो गोनां जारिमिन बेफोरखौ जाय आलासिफ्रा फोरमायदों बे जोबोर खोनासंथावना
नाथाय सम सम साफा सानै जाय बेनारखौ लानानै सोरबा गोहो खुंथायाव थानाय राजनितिक हान्जानि गेदेरमाफोरखौ आसि थुनानै बुंथावना नङा बिनिफ्राय जानगार थानाया मोजां। जाय पार्टिया गोहो खुंथायाव दं दिनैनि समाव सोरबा BPF पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ खोथा होनानै फरायसाफोरखौ खोथा होनानै मावफुङै खामानिखौ बुंनो थाखाय जायफोर बेरेखा दल दिनैनि समाव बुंनांगोन UPPL पार्टी UPPL पार्टीनि जाय पार्टियाव दं बिथांमोना आसि थुनानै BPF पार्टीनि गेदेरमा जायफोर खोथा होनाय सोरबाया मोजां मावदों गाज्रि मावदों मोजां मावनायखौ मोजां मावनाय गाज्रि मावनायखौ गाज्रि मावनाय अबेबा मावनो गोनां खामानिफोरखौ मावनो हायाखै बेफोरखौ आसि थुनानै बुंनो थाखाय जायफोर बेरेखा दल दं बिथांमोना बुंनो थाखाय पार्टी दंखायो। जायफोर गोहो खुंथायाव दं जायफ्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव राजखान्थि हान्जाखौ बुंनो थाखाय बा राजखान्थि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि मेलाव गसंनानै बाहागो लाथावना नङा बिनिफ्राय जानगार जानानै जाय गेदेरमाफोरखौ आलासि महरै हांख्रायदों खुंगा 58 बे खुंगा सानाव जोबोद खोनासंथावना जाय आलासिफ्रा फोरमायदों बर'नि जारिमिनफोरखौ ओरै जानांगौ फरायसाफ्रा ओरैबायदि जौगानांगौ आरो बाथ्रा दान्थेलायनाय जोबोद बाख्नायथाव। सानसे समाव XNDPफ्राबो गुबुन गुबुन हादोराव दंमोनब्लाबो बा हाग्रा बंग्रा दंमोनबाबो XNDPफोरनि जोनोम सानाव जायखिजाया मेल मिटिङाव बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय लाखियोमोन। थिग दुलाराय बर' फरायसा आफादनि 58 खुंगा सानाव फरायसाफोरखौ बाथ्रा दान्थेलायनाय बादायदों बे जोबोद बाख्नायथाव। आरो जाय आलासिफ्रा फरायसाफोरनि गेजेराव फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव जाय आलासिफ्रा खोनासंथावना जारिमिन फोरमायदों बे जोबोद बाख्नायथाव। आरो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बेबायदिनो गेदेरमा आलासिफोरखौ लेंहरनानै जोबोद खोनासंथावना जारिमिनफोरखौ मावनो गोनां माखासे बर'फोरनि थांखिखौ थख' थख' जुदि नै बिदि जानांगौ आलासिफोरखौ हांख्रायोबा जोबोद खोनासंथावना। नाथाय मालाबा समाव जायफ्रा राजखान्थि हान्जानि गोजानाव थानांगौ जायफ्रा राजखान्थि हान्जानि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमाफोरखौ आसि थुनानै बुंनांगौ जायफ्रा बेरेखा दल दं बिथांमोना बुंनो हानाय लामा दं। नाथाय जायफ्रा राजखान्थि हान्जानि गेदेरमाफोरखौ आसि थुनानै बुंथावना नङा जायफ्रा राजखान्थि हान्जाखौ सापर्ट होथावना नङा बैफोर हान्जानि जाय पार्टिफ्रा राजखान्थि हान्जानि गोजानाव थानानै रायजो राजाफोरजों फरायसाफोरजों जुदि गसंफायोबा जोबोद जोंनि बर' हारिनि गेजेराव मोजां जागोन। Thank you. The dynamic president of All Bodo Students Union, Dipen Boro, and his colleagues, the former Vice Chancellor, Dr. Bharadwaj, our Anil Boro, Jogesh Deuri, the distinguished representatives from Bhutan. There are 2-3 gentlemen from Bhutan here, office bearers of these functions of APSU convention, and most importantly, the students and my brothers and sisters, आइफोर आरो आफाफोर निफ्राय साबसिना जागोन आंनि बिनानावफोर आरो फंबायफोर। कारण दिनैनि जे जथुमनायाव आं सानो बैसो हिसाबै हयथ' आंनो देरसिन दिनै, गतिके नोंसोर जा जेसेबां दङ बेवहाय आंनि फंबायफोर बिनानावफोर नोंसोर। आबसुनि मिटिङाव गोबावनि उनाव दिनै सुबिदा मोनदों फैनो थाखाय, बेनि थाखाय आबसुनि सभापति दिपेन बर'खौ आं धन्यबाद होयो। दा बर' भाषाया ओरैबायदि प्रग्रेस जालांबाय आङो हयथ' फ्राय बर' लिरनायखौनो बुजिनो हाला, मा लिरनाय जायो, गोदान गोदान शब्दआ फैबाय। जोंनि समाव जों एसामिस मिडियामजों फरायना फैनाय, मोजाङै फरायनो बर'नि कुतुब सुबिदाखौ मोना जोंनो फरायनो। जों असमियानि बा रमान स्क्रिप्टनि लिरोमोन पार्सनेल लेटार्सआव। दा खिन्थु
एखेबारे LP स्कुलनिफ्राय इउनिभार्सिटिसिम फोरोङो जायो बेखौ आरो सोलोङोबो जाहैबाय खुब गर्बनि खोथा बियो जे गावनि भाषाजों लेखा फरायनो हानाया मस्त मोजां खोथा जोङो बाराद्राय माने जोंखौनो साबायखर होनो दरकार जोङो बयबो बे जोंनि स्ट्रागोलाव प्रत्येकानो कन्ट्रिबिउट खालामबाय आरो जों दा मोनबाय जे जोंनि भाषा बियो होननानै किन्तु भाषा मोनबाय होननानै जे जोङो खालि जोंनि भाषाखौल' फरायगोन बियो मोजां नङा जै जेला जों बर' भाषानि प्रथम जे जोंनि भाषाजों जों सोलोंगोन होननानै बियोमोन बे समाव जोंहा स्पिरिटआ दस्रामोन स्ट्रागोलनि स्पिरिट मोनसे जे मोनथारनांगौ जोङो सानदोंमोन जे जों खालि बर'खौल' फरायगोन ओमफ्राय इंराजिखौल' फरायगोन जों जेखौ फराया होननानै आंबो सेंग्रा समाव बिदिनो सानोमोन दा दुनियाखौ नुबाय आङो बैसो जाबाय मा बेनि लकसाना मा बेनि लाबा मा बेखौ बारासिन मोजाङै साननो हाबाय आङो दा नुबाय आङो केबल बर' आरो इंलिस फरायनानै जोङो उन्नति खालामनो हाया दस्रा भाषाखौबो फरायथारनांगौ हिन्दीयानो जाथों असमियानो जाथों बेंगलियानो जाथों बा जिकुनु भाषा जेसेबां भाषा रोंनो हायो एसेबांनो मोजां दा कयेकटा उदाहरन होनि आङो आंनि न'नि मानसिनि आंना सासे आंनि न'नि सिख्ला दङ LLM पास खालामबाय बियो ल'नि MA जों समान LLM क'क्राझारनिफ्राय फैनाय मानसि असमिया फरायाखै दा आसाम जुडिशियेल सार्भिसाव परीक्षा होनो थाखाय असमियाखौ रोंनांगौ असमियाखौ रोङाब्ला नों परीक्षाखौनो होनो मोना नोङो पासखौनो जाया नोङो दा असमियाखौ फरायनो थाखाय बे आंनि न'नि मानसिया बोसोरनै प्राइभेट टिउसन लाबाय बेखौ सोर फोरोंदों असमिया बा बेंगलि बा बर'आ नङा सासे बिहारनिफ्राय फैनाय मानसिया सासे सिख्लाया आंनि न'नि मानसिखौ असमियानो फोरोंदों बे असमिया रोङाब्ला बियो परीक्षाखौनो होनो मोना दा असमियाखौ रोंनानै हयथ'बां दाबो रोङाखै थेवबो देग्लाय परीक्षाखौ होबाय बियो प्रिलिमिनारिखौ पास जाबाय दा मेइनखौ होबाय मेइननि रिजाल्टखौ नेगासिनो दं बेयो मोनसे उदाहरन आरो मोनसेया सासे कलेजाव आंनि न'निनो मानसि गसाइगावआव फरायो सानसेखालि बावाखै बियो 2-3 मासनि सिगां घटना बियो गसाइगाव सार्कोल अफिसाव मोनसे खामानि दं बेहा मावनो गावनि सार्टिफिकेट लायनांगौ इनकाम सार्टिफिकेट ना माबा थांबाय बे सार्कोल अफिसाव बे खुदियाया असमियाबो रोङा बेंगलिबो रोङा हिन्दीखौबो एफाएफाल' रोंगौ दा थांनानै नायबाय सार्कोल अफिसाव गसाइगावआव बर' रोंनाय मानसियानो गैया बे दिनाव जे थाङो बियो हयथ' बर'नि एमप्लयिसफ्रा गैयामोन रावजोंबो रायज्लायनो हायाखिसै बियो गावनि खामानिया जायाखिसै फैफिनबाय न'आव बा नुवा होमबा जा लकसाना सोरनि लकसाना जोंनि गतिके भाषाखौ फरायथारनांगौ पार्टिकुलारलि बिसेसकरि असमिया हिन्दीखौ फरायथारनांगौ बा बेंगलिखौबो दं बेखौ फरायथारनांगौ मोनसे खाथिनिनो भाषा जोंनि दिनाव जोंनो नांगौ जे जेसेबां जों फरायनो हायो जोंनिनो मोजां बियो बिसोरथ' सानो नोंसोर फरायनाय दा फराय जोंहा जेबो गैया किन्तु फरायनाया बेनिफिटआ जोंनि थाखायसो लाबा जोंनि थाखायसो गतिके बे स्पिरिटखौ लाखि जे बर'नि फरायनायखौ जों गद्य खालामो जों मातृभाषा हिसाबै बिदिल' फरायथारगोन जोङो किन्तु दस्रा भाषाखौ फरायैया बियो भुल बियो फरायथारनांगौ बेखौ बियो मोनसे सेकेन्डआ थिग आसे बर'नि सोलोंबाय जोङो किन्तु दाबो जोङो मोजाङै मा उच्चारण खालामगोन बेखौ जों दाबो साननो हायाखै आङो दा मोसाहारिखौ जों सानो जे जोङो माने मोसानि बंस'मोन बे समाव बर'फोरनि किन्तु सोरबा हयथ' बुंनो हागौ ना मोसाहारिया नङा मोसाहारिया जाय मोसाग्रामोन डान्सिं खालामग्रा नङा होमबा दा बबे मोसाहारि बे मोसाग्रा ना बे लख्रा मोसानि जातिनि मानसिजोंलाय बेखौ क्लारिफाइ जाया ओमफ्राय प्रनाउन्सियेसना खायफा लिरो मोसाहारि खायफा लिरो मोसाहारि खायफा लिरो माचारि खायफा लिरो दस्रा धरनै माने खुनु मोनसे इउनिटि गैया जे कारेक्ट प्रनाउन्सियेसना मा जानांगौ बेफोरखौबो सोलोंनांगोन जोङो अनेक माबा दङ प्रनाउन्सियेसन दं एक्सुवेलि बर'फोरनि थाखाय मस्ट दिगदार दस्रा भाषाखौ मोजाङै सोलोंनानै प्रनाउन्स खालामनो हाया खारन जोंनि निजाखौनो जोङो मोजाङै प्रनाउन्स खालामनो हाया फोथार बहाय फोथार होबाय नोंसोर किन्तु हयथ' फोथार माने मा P बा F बा PH बे फोथार ना फोथार
बेखौबो जोङो मोजाङै दाबो साननानै दाबो जों प्रनाउन्स खालामनो हाया गतिके बे उच्चारणाबो मोजाङै थांनांगौ गावनि भाषाजों जेला मोजाङै उच्चारण खालामनो हायो दस्रा भाषानि उच्चारणखौबो नोङो मोजां खालामनो हागोन बेबायदिनो दा बर'फ्रा माने केवल भाषायावल' नङा दस्रायावबो खुब आवगायगासिनो दङ सिगाङाव थांगासिनो दङ 50 बोसोर सिगां जेला जों स्टुडेन्टमोन 50 बोसोर 60 बोसोरनि सिगां जेला आं शिलंआव फरायनाय समाव गुवाहाटीयाव सासे बर' दख'ना गाननानै थाबायनायखौ आं नुवाखै फरायनाय समाव आं शिलंआव फरायोमोन गुवाहाटीयाव फैयो जोङो शिलंआवथ' गैखाया बर' जोंनि बर' स्टुडेन्टस इउनियन जा दंमोन बेवहाय जोंनि हिन्जाव जे मिटिङाव फैयोमोन बेथ' दख'ना गाननानै फैयोमोन खिन्थु गुवाहाटीयाव नुवाखै सासेबो दिनै नायदो नोङो बे गुवाहाटीयाव साबसे बर' दङ दख'ना गाननानै बर' ओंखारनाय दं दा भाषाखौ बयनिबो सिगाङाव जों रायलायो बर'नि बै दिनाव जोङो लाजियोमोन बर'नि रायलायनो थाखाय हाब मारै रायलायोमोन जोंलाय बर' होननानै बेनि दा जोंहा एकदम उइथ प्राइड जोङो जोंनि भाषाखौ रायलायो बेसेबां चेन्ज जागोन नङा होमबा गुवाहाटीनि खोथा बुंबाय आङो दा ओरैबायदि मोनसे गुवाहाटीनि नामा बबेनिफ्राय फैदों बे टंलानि नामा बबेनिफ्राय फैदों नोंसोर टंलानि मानसि टंलानि मानसिया आंनि सिगाङावबो दिनै बुंदों बेखौ सिगाङावबो सानखादों आङो बे बर'नि राव बियो बर' शब्द बियो टंला नङा बर'नि बियो रावा थांला बेवहाय माने गोदो समाव गिदिर मैदेर फैनानै थाफैयो लख्रा फैनानै थाफैयो बेवहाय मानसिफ्रा हयथ' तेजपुरनिफ्राय बा दस्रा फैनानै गियो बेवहाय फैनो है मैदेर दं मानो थांला होननानै बे थांला ओमफ्राय टंला जाहैबाय बिनिफ्राय गुवाहाटीखौ अनेकानो माबायो दस्रा माने इन्टारप्रेट खालामो खिन्थु आंनि मथ' नैबे लेखायावबो लिरदां बे खोथाखौ बे लेखानि खोथाखौ आं उनाव बुंगोन गुवाहाटीया बर' शब्द गय हाथाइनिफ्राय फैदों बियो गय हाथाइ दा गुवाहाटीया माबोरै बेखौ एक्सेप्ट खालामनो जोंलाय गुवा माने गय नङा होमबा हातीया मैदेर जाहैबाय गयजों आरो मैदेरजों मा कानेक्सन दं खिन्थु गयजों आरो हाथाइजों एखेबारे फुरा कानेक्सन दं ओरैबायदि गय जायोमोन बे दाबो जायो गुवाहाटीनि साराउन्डिंसआव आसे पासे जेसेबां जायगा दङ बेवहाय ओरैबायदि गय खेथि खालामनाय दंमोन जे गामिनि मानसिफ्रा फैनानै लाबोयो गयखौ गुवाहाटीयाव फानफैयो बे टाउनाव बेनिफ्रायनो बियो गय हाथाइ ओमफ्राय गय हाथाइ गुवाहाटी जाहैबाय बियो बिदि प्रत्येक रावआवनो मोनफा मिनिं थायो दा खिन्थु ओरैबायदि जाहैबाय बे लासैनो जोबलांनो नागिरबाय बियो बेखौ सिगाङाव बर' साहित्य सभाखौ बुंदों आङो दाबो बे आबसुनि सेंग्राफोरखौ बुंनो नागिरो आङो जेरावनि बर'नि सोदोब दङ बे सोदोबखौ लाखिनांगौ जोङो बेखिनि शब्दखौ लाखिथारनांगौ जे आंनि गामिनि खाथियाव मोनसे रेडिअ स्टेसन दङ बे रेलवे स्टेशना नामा अरिजिनाल गामिनि नामा गुवाबारि बिसोर दोनबाय खिन्थु जों बेखौ बुङो गयबारि नाम बुङो जों खिन्थु बे संस्कृताइज्ड एसामाइज्ड शब्दखौ लानानै दा बेखौ गुवाबारि होनना बुङो बाट दिस इज नट द कारेक्ट थिं कारेक्ट वार्ड इज गयबारि बियो खोनाबाय बेबायदिनो जेला सोलायगोन नों 100 बोसोरनि उनाव जोङो नुनाय नंला जे बर'नि रावा फाय गोमाहैखो जों बबेनिफ्राय फैयामोन फाय थाङामोन बे खोथाखौ दा सान नोंसोर जों बर'फ्रा बबेनिफ्राय फैदों जोंलाय माब्रै दिहुननो हानो जोंलाय बेखौलाय बे बुरन्जिखौ मारै जों दिहुननो हानो बर'फ्रा बबेनिफ्राय फैदों जे सानजानिफ्राय फैदों ना साहानिफ्राय फैदों जोंलाय मोजाङै खोनासंनांला नोंसोर बबेनिफ्राय फैदों जोंलाय जोङो सानजानिफ्राय फैदों साहानिफ्राय फैदों जोङो सानजानिफ्राय फैनायफ्रा सिगां फैनायफ्रा दिबां भेलि होनना बुङो दा दिबां भेलि दं दिबां भेलि आपार दिबां भेलि लयार दिबां भेलि दङ बेनिफ्राय फैदों जोङो दि शब्दआ एखेबारे बुरन्जिजों कानेक्टेड शब्द बियो दिया बर'नि मा दैनिफ्राय दि जादों जे दिबां दैयाव जेरा बारा बां होनाय दै दिबां भेलिनि बे दिबां भेलिया चाइनिज बर्डाराव दा अरुणाचलाव दं बियो आपार दिबां भेलि लवार दिबां भेलि बेनिफ्राय फैदों कय बोसोर सिगाङाव फैदों बेखौ बुंनो हाया खिन्थु 4-5 हाजारनि सिगां फैनाय बे दाबो रावा दङ बर'नि राव होनो दिबां ओमफ्राय
दिसां दिख्रं दिहिं बुरि दिहिं डिब्रुगड़ सदिया स दैया दहाय बोयो सदिया गासैबो बर' रावजोबगोन बियो बे दै जेराव दङ आहमफ्रा 1200 सननि सिगां फैदों अखमाव दा बिसिना खुब माने खम रावानो थांनानै दं बे नामाव गैया बिसिना जोंनिया दाबो बर'फोरना ओरै बुरजा दङ जे खालि दिखौनो मोनगोन नोङो आप टु तिस्ता ओमफ्राय पागला दिया काल दिया बे दैया गासिबो दंजोबो आसामनिफ्राय थाङोब्ला नोङो बांगालसिम दंजोबो तिस्ता भेलिसिम दंजोबो थारमाने बर'फ्रा बाहायबो दंमोन हजोंफ्राय बर' शब्दआनो जादों बौद्धनिफ्राय फैनाय बौद्ध भुटाननि मानसिफोरखौ बौद्ध नाम बुङोमोन जों तिब्बतनि मानसिफोरखौ जों बौद्ध नाम बुङोमोन तिब्बतनिफ्राय जों फैनाय साहानिफ्राय ओमफ्राय चाइनानिफ्राय ओरै फैनाय जोङो दिबां भेलिनिफ्राय दा मोननैनिफ्राय फैदों जोङो एखे गदानो दा दिबांनिफ्राय जे फैनाय बिसोर मस्टलि बिसोरखौ दा जों डिमासा हिसाबै नुयो आरो मा डिमासा डिमापुराव जा केपिटेल खालामदोंमोन बिसोर डिमापुर बेवहाय 2-3 हाजार बोसोरनि सिगां दा जोङो बे खोथाखौ फाय मोननो बे खोथाखौ बुरन्जियाव मोनजोबगोन गासिबो बुरन्जि जाय फरायनो गोसो बे फरायनाय बे बुरन्जिखौ मिथियैनि थाखायनो जोङो दाबो माने गावनि बेकग्राउन्डखौ मिथिया जों बिसि सिगां जोङो बे रायजोआव फैदों जोंलाय बर'फ्रानो सबसे सिगां फैनाय बे रायजोआव बै आसाम रायजोआव आसामनि नाम नन बे समाव नामानो गैयामोन कालेक्टिभ नाम ज' नाम लेंनाय गैयामोन उनावसो आसाम जाबोदों आसामा अनेक 300-400 बोसोरनि सिगांनो जादों आसामनि नामा बिनि सिगाङाव दस्रा नाम दंमोन खिन्थु बर'फ्रानो सिगां फैदों आरो बर'फ्रा मा परिचय दं बेनि परिचया जादों बे शब्द नेपालाव मोनसे दै दं मेची रिभार बर'फोरखौ होनो बड' काछारी मेच डिमासा काछारी लालुं काछारी तिवा काछारी सतिया काछारी गासिबो जोब गतिके बे गासिबो रिलेटेड गासिबो कोचफोरबो गासिबो रिलेटेड जों गासिबो एखे बंशनिफ्राय फैयो जोंनि एखे एनसेस्ट्रिनिफ्राय नुजानानै फैनाय जोङो 4-5 हाजार बोसोरनि सिगां दा बे सभ्यताया दाबो जोंनाव दङ जेला बर'फ्रा फैयो बेवहाय मोनथाम जिनिस लाबोदों 100 बोसोराव नङा 200 बोसोराव नङा हयथ' 1000 बोसोराव हयथ' 50 बोसोराव फैबाय थाफैबाय गोदोथ' बिदि लामा सामा गैया गारि गैया आथिं थाबायना फैबाय नों बहाय थाबाय नोङो 100-200 बोसोर ओमफ्राय दस्रा फैबाय दस्रा लामाजों बै 50 माइल दस्रायाव थांबाय बहाय दस्रा थाहैबाय बिसोर खुनु मोननैजों कानेक्सन गैया माब्रै थांनो थाबायनानै थांनो हाया मैदेर दं मा दं लख्रा दङ दै बारनांगौ बे हिसाबै जोंनि भाषाया एफा बेलेग जायो आरोखि दा प्रत्येक जातियावनो बे भाषाया बेलेग जायो बे टाइमखौ लानानै दस्रा जायगायाव थानानै दाथ' इजिसै मुभमेन्टआ खिन्थु बै 3000 बोसोरनि सिगां सिन्था खालाम माबायो अबस्थाया दा जोंनि जेलाव बहाय फैयो बर'फ्रा मोनथाम जिनिस लाबोफायो मोनसेया हयथ' दस्रा जातिनि मानसिया बेखौ बिसास खालामनो हानाय नङा खिन्थु आं बुङो जे साहा बिफांखौ टि होनना जा बुङो साहा बिफांखौ बर'फ्रानो लाबोदों हयथ' 3000 बोसोरनि सिगां जेला जों फैयोमोन बे समाव बर'फ्रा साहाखौ लाबोफादों खिन्थु बे साहाखौ बिदि लोंनो लाबोआखै बिसोर बे साहाया माने गिदिरबो जायो बेनिफ्राय जेला नोङो एसे लोमजायो बा माबायो हयथ' बिसोरो बेवहाय चाइना बा तिब्बेताव बिसोर बे साहा बिफांखौ बिलाइखौ फुदुंनानै लोङोमोन लोंनानै जेला एसे मोदोमा मोजां जायो एसे मुलि हिसाबै बाहायोमोन बिसोर दानि बायदि साहा लोङा बिसोरखौ मुलि हिसाबै बाहायोमोन जे लोंनानै मोजां मोनो बेखौ लोंनानै बिनि बिलाइखौ फुदुंनोबा दैयाव फुदुंनानै लोङोब्ला मोजां जायो बे हिसाबै बिसोरखौ लाफादों बिसोर बिनि 1000-2000 बोसोरनि उनावसो जेला ब्रिटिशफ्रा फैयो ब्रुस ब्रादार्स बिदा फंबाय सानै ब्रुस होननाय दंमोन बिसोर डिब्रुगड़आव नुबाय बिसोर साहा बिफां बेखौ आलिपुराव फाथायहरबाय जे एक्सुवेलि साहा बिफां दंना नङा होननानै जे बटानिकेल गार्डेन्स अफ इन्डिया केलकातानिफ्राय बिदि सार्टिफिकेट खालामबाय हो बे साहा बिफां बियो बेखौ चाइनानिफ्राय लाबोनाय सोर लाबोगोन बेखौ थिग नङा खिन्थु दासो उनाव मिथिबाय जोङो बर'फ्रानो लाबोदों बे साहाखौ प्रथम डिब्रुगड़ थिङै तिनसुकिया थिङै बै दिबां भेलि खाथि थिङै बेखौ गायना लादोंसो गावसोरनि थाखाय बे मोनसे साहाखौ बर'फ्रानो लाबोदों मोनसेया मा लाबोदों एम्फौ बे जोंनि सिजुमग्रा
सि जोमग्राखौ मा होनोमोनलाय जोङो इन्दि सि एम्फौ बेखौ जोङो बिलाइ जाहोयो माबा बिलाइ मोनलाय बियो इन्दि बिलाइखौ जाहोयो जोङो बे केवल बर'आल' लायो बेखौ खुनु जाथिया लाया बिसोर दस्रा बिलाइ जाहोयो मालबेरि बा दस्रा बिलाइ जाहोयो बिसोर केवल बर'फ्राल' बर' हिन्जावफ्रा 10-15 किल'मिटार बेरायहैनानै बिसोर फाफ्लियाव गावनि बिखुङाव बानानै लाबोयोमोन इन्दि बिलाइ एम्फौनो जाहोनो थाखाय दस्रा जाथि नङा बियो खालि जोंनि बर'खौल' बानायो बियो गतिके बे एम्फौ बिदैखौ जेब्लानो फैयो खनसे टाइमाव फैयाखै सिगां बुंबाय आङो हयथ' 1000 बोसोराव हयथ' 20-25टा ग्रुपआ फैबाय बिदिनो जागासिनो दङ लाबोजोबो बिसोर दा बे इन्दि बिफाङा जोङो बिनि बिलाइखौ दाबो जाहोयो ओमफ्राय इन्दि दिहुनो बे 2 नम्बर 3 नम्बरा मा जे मानसिया सब माबायावनो जा ससाइटियावनो ओरैबायदि नांगौ मानसिनो केवल ओंखामल' जाया मानसिनो एसे नांदेरबावगौ ओंखामनो एसे बारा जेखौ लोङोब्ला एसे बोलोगोरासिन मोनो रंजासिननाय मोनो एसे स्पिरिटेड जायो बेखौबो लाबोफादों बे जौ बानायनाय एमावखौबो बर' हिन्जावफ्रा लाबोफादों गाव जेला फैयो बिसोर लाबोफादों बे एमावखौ रावबो बानायनो हाया जोंनि बर' हिन्जावफ्रा जेरै एमाव बानायो बेखौ रावबो बानायनो हाया केवल जोंल' बानायो which are actually these 3 items are the great contributions of the Bodos the tea the airy silk and this rice beer preparations the yeast of the rice beer preparation बे मोनथामा absolutely बर'फोरनि contribution बियो दा बेफोर खोथाखौ नोंसोर फाय मिथिनो बेफोर खोथाखौ मिथिनांगोन लेखा फरायनानै खिन्थु ओरैबायदि मोनसे समस्या जानानै फैबाय जोंनाव बर'फोरनिल' नङा बियो प्रत्येक सेंग्रा मानसि लेखाखौ फरायनो बावबाय बिसोर हयथ' दाबो सोरनावबा सोंगोन आङो बेहाय दा सेंग्राफोर दङ बेबायदि लेखाखौल' जों फरायफिनबाय नामा फुरा खुब समाव नोंसोर फरायाखै हयथ' भेरि फिउ साफा सानैसो फरायनानै दङ खिन्थु बांसिनानो आजिखालि लेखा फरायनो बाद होबाय मबाइलाव चेट खालामबाय बिसोर मबाइलजोंनो जे जिबना गासिबो जाजोबो बेखौनो साननानै लाबाय गियाना बारा गैला लेखा फरायबाय एम ए सिम खिन्थु बेसेबां खोथा मिथिगौ आं गर्ब खालामनाय नङा जोंनि दिनाव 60-70 बोसोरनि सिगां गामियाव जोङो मेट्रिक पास जाबाथाय ओरैबायदि मोनसे दायित्व फैयो जे गासिबो नोङो जेसेबां गामियाव गभर्नमेन्टनि स्टि फैयो बेखौ रायजोफोरनो फरायनानै बुजायनांगौ बिसोरखौ खारन इंलिस लिरजोबो बिसोर दानि बर' फरायग्रा बेखौ हागोन नामा बे इंलिसनि सिटि लिरना हरना बेखौ फरायनानै बुजिनो हानाय इभेन बर'निखौबो फरायनानै बुजिनो हानाय नङा खारन एडुकेसननि स्टेन्डार्डआ जेनेरेलि इन्डियायाव बे डेभेलपिं कान्ट्रियाव जेसेबां दङ एडभान्स कान्ट्रियाव नङा क्वालिटि अफ एडुकेसन हेज काम डाउन इट इज रेपिडलि काम डाउन खुब बारा माने नामायनांबाय जे सेंग्रा सिख्लाफ्रा इकुइप जायाखै साख्रिया दं इन्डियायाव खिन्थु बे साख्रि मोननायनि क्वालिफिकेसनखौ जों दाबो लानो हायाखै साख्रिया गैया नङा साख्रिया दङ जे साख्रियाव खुनु स्किल नाङा पुलिसाव जइन खालामनाय बा पिअनाव जइन खालामनाय बा केरानियाव जइन खालामनाय बे साख्रिखौ बयबो होनो हायो ओंखायनो लाख मानसिया होयो 10टा भेकेन्सि ओंखारोब्ला 10,000 एप्लिकेसन फैयो खिन्थु साख्रिखौ खारन जों नागिरनो हाला जोंहा स्किल गैया गतिके स्किलनि दरखार सोलोंनायनि दरखार आरो बेखौ सोलोंनोब्ला लेखा फरायनो दरखार लेखा फरायाब्ला हानाय नङा गामियाव नुबाय आङो एम ए फरायनाय दं बि ए फरायनाय दङ ओरैनो जनानै दं मा खालामनो आरो मोनसे अबजार्भ खालामबाय आङो बर' जाथिया दा जेरै जागासिनो दङ एक्चुअलि जोंनि हिन्जावफोर गैयाब्ला सिख्लाफोर गैयाबा धंस जागोन बर' जातिनि चरित्रखौ बर' हिन्जावफ्रासो लाखिनानै दङ जोंनि बर' हिन्जावफ्रा बर' बिब' बिनानावफोर जा दं बहाय नोंसोरनो लाखिनानै दङ बर'नि डिगनिटिखौ बर'नि मराल केरेक्टार्सखौ सेंग्राफ्रा मा खालामो जौ लोंबाय जौ फेबाय नांलायबाय बबेहायबा थांनानै बुलायहैबाय खिन्थु जोंनि सिख्लाफ्रा दाबो थिगैनो दङ 99% जोंनि बर' सिख्लाफ्रा दाबो जौ लोङा खायफा बैसागुआव लोङो खिन्थु ओरैनो लोङा बिसोर एखेबारे बिसोरनो जोंनि जाथिनि बेखौ बासायनानै लाखिदों दाबो जे बर' हिन्जावफ्रा आइडियेल बर' हिन्जावफ्रा
दस्रा जाति हिनजावफ्रा अनेक खर मेसिन जोंना अनेक खर मेसिन न'आव खामानि मावो माइ गायो ना गुरहैयो माइ हायो खुदियाफोरखौ नायो गासिबो खालामजोबनानै हयथ' हाथायाव थांनानै बिसोर फैसा खामायहैयो एसे दखान फिसा हैनानै साहा दखान खालामनानै बेबायदिखौ दा हौवाफ्रा खालामनो ला बर' हिनजावफ्रानो खालामजोबसै गथ' बर' हिनजावफ्रा मस्थ' गिदिर दायित्व बहन खालामबाय जातिनि उन्नतियाव जोंनि जातिनि उन्नतियाव बेखौ जों सेंग्राफ्रा जेन बुजिनानै ला जे हिनजावफ्रा जेरै मोजां ससाइटि आरो गावनि खोथाखौ साननानै जे धरननि बिसोर जिबन जापन खालामो सेंग्राफ्रा बिदिनो खालामनांगौ आरो बर' हिनजावफोरनि केरेक्टारा एब्सोल्युटलि impeccable. I can say that Bodo girls, Bodo women are entirely chaste, except some aberrations. They are entirely truthful. एकेबारे सत्यबाजी बिसोर they are entirely dedicated to their work. एकेबारे खामानियाव एकेबारे गोसो होनानै मावथारो बिसोर दाबो बर' हिनजावफ्रा I am proud of the Bodo women. दा ओंखायनो बे दा गोदोनिफ्रायनो बर' हिनजावफ्रा बिदिनो ओंखायनो हाबा समाव जोङो गोदो मा खालामोमोन जेब्ला बर' सिख्लाया हाबा जायो हाबाया हौवानि न'आव जायो दासो बे एरियान कालचार जे होनना बुङो सांस्कृतिक कालचार जे होनना बुङो जोङो फिसाजोनि हाबाखौ दा जोंनि न'आव खालामनानै लानाय सोलोंबाय जोङो बे सोलोंनाय खिन्थु जोंनि प्रथम प्रेक्टिसा जोंनि ट्रेडिसना बर' सिख्लाया हाबा जायोब्ला फिसायनि न'आव खालामहैयोमोन आंनि दिनावबो जों बुङोमोन बे बदमाइसा गावनि बिसिखौ गावनि बिहाव बिखुनजो न'आवसो खालामनानै लाबोबाय बे लाजियाबो होननानै जों सोंखारियोमोन बिसोरखौ लाजियाबो होननानै मानो खालामोमोन जों बर' न'लाय बर'नि कारना खुब मोजां कारना जादों जे बर' हिनजावा ओरैबायदि मोनसे एसेट माने माबा सम्पद जोंनि सम्पति बर' हिनजाव सिख्लाया उन्दैनिफ्रायनो खामावफानानै बिफा बिमाखौ सहाय खालामनाय थाखा फैसायाव खामायनायाव सहाय खालामनाय गासिबो आंनि फिसाजोआ जुदि सोरखौबा हाबा खालामनानै थाङोब्ला आंनि बे सम्पदा दि एसेट गोज उइथ हार टु द हाउस अफ द ब्राइड ग्रुम हौवानि न'आव थांबाय बियो सम्पदा गतिके आंनो दाउरि नङा जोंहा रिभार्स दाउरि बर' से प्रेक्टिस रिभार्स दाउरि जे बिकज माय एसेट has gone with my girl, with my daughter. I am a loser. So to compensate this, we had the reverse dowry. The boy has to pay to the girl's parents. It's a symbolic. It is a symbolic why it is so. मानो होनो जोङो बे symbolic बियो हयथ' बै समाव दंमोन about 88 थाखा 50 थाखा बिदिनो बेयो माने बे फिसायखौ आरो फिसायनि बिमा बिफाखौ खिथानानै होनाय जे बियो आंनि सम्पदा नोंनाव फैबाय नोङो आंनाव बे थाखाखौ हरबाय बे सिम्बल सामफ्रोमबो गोसोआव लाखि बेखौ आंनि फिसाजोखौ अननाय दा खालामसोर बेयो सम्पद बियो बे हिसाबैनो जोङो माबाखौ हाबाखौ गनो खालामहैयोमोन खारन हिनजावनि न'आव हाबा खालामब्ला डाबल खरस जानोसै बिमा बिफाया बेखौ हाया गरिब बिमा बिफाया हाबाखौ खालामनो हायाना दा बेनि थाखायनो अनेक समाजाव माने प्रब्लेम जानानै फैयो बिमा बिफा हाबा खालामनो हाया सिख्लाया ओरैनो थायो हाबा जालाबानो बेखौ मानो बेखौ जों रिभार्स खालामफिननांगौ आं दाबो सानो जे हाबायाव एफां जे खरस खालामो फिसाजोनि माबायाव I think that boy has to spend the money for it बेखौ दाबो सानो आङो मानो जों हाबाखौ बिदि सोलायखो दस्रा जातिनि माबालाय इनफ्लुयेन्सआवलाय मोनसे इनफ्लुयेन्सआ थाबाय जोंनाव खिन्थु बे इनफ्लुयेन्स इज नट सार्भिं आवर पार्पास इट इज एबसलिउटलि नट सार्भिं आवर पार्पास बेनो देट स्पिरिटआ बेनोमोन दा बिसोर अनेक समाजनि खोथा दङ where ABSU can help. ABSUआ अनेक समाजनि प्रब्लेमखौ दाबो माने बिसोर दबायनानै दोननो हायो मोनसेया जाबाय दायना आरो दायनि रायनाय ओरैबायदि दाबो दङ जोंनि बर'फ्रा अन्धबिश्वास दाबो दङ आंनि गामियावबो दङ आंनि निजा गामियावनो सासे मानसिया 10-12 बोसोरसो शिबनि मानसि होननानै फुजा खालामो बेखौ शिब जाबायलै शिब बा लाबाय बेखौ होननानै शिब बेमार जायोब्ला थांनोसै बेनाव डाक्टारथ' गैया बेनाव थांसै
बेबो बदमासा मा खालामो थांफानानै गांसो मोननै मोनथाम बुखुना लाबोनोसै बेखौ देनोसै होनोसै मुलि होननानै एखेबारे दा जेबो गैलिया शिबबो नंला बियो दुसा गाननानै जनानै थाफैयो जों दा जेबो खालामनो रोंला दा शिब जाहैबाय बियो ओरैबायदि माने अन्ध बिश्वास दङ ओंखायनो बुङो आङो प्रत्येक आंगेला रायजोफोरजों रायलायो जे सोरबा दायना बा दायनि दंब्ला आंखौ सिगां रायनायसाय दस्राखौनो रायनो होनलाय आंखौ राय सिगां दे नायनि आंखौ फोथैसाय बा उदैखौ गिदिर खालामसाय होनना बुङो आङो उदै देरनाय दायना खालामनो बेखौ आंखौ खालामसै होननानै बे मानसिया बे 21st सेन्चुरियाव दाबो बिसास खालामो नामा दायना दायनि होननानै आरो केबल बियो बिसासा केबल आदिबासिनाव दं बर'नाव दं राभानाव दं कार्बिनाव दं दस्रानाव गैया असमियाफोरनाव गैया बाङालिफोरनाव गैया बिसोर बुजिबाय बिसोरनिफ्राय एडभान्स बिसोर खिन्थु जों दाबो बेखौ थिखांनो हायाखै अन्नाय भाबै माने एखेबारे बुथारो अन्नाय बे कार्बि आलं जे जाबाय बे बिसोरबो जोंबायदि कार्बिफ्राबो एकदम जाम्बा मोनसे गामियाव सानै थाफैबाय बिसि फिसाय 40 बोसोर 45 बोसोरनि गामियाव लोमजाबाय कार्बि आलंआव बारा गोबाव जायाखै 3 मासल' जादों नायखांहोबाय बिसोर सोरनोबा मानो गामियाव लोमजाबाय थाखो ओमफ्राय बे गामियाव सासे बदमाय सिख्ला मा जाबाय गाव दुर्गा जाहैबाय बियो आं दुर्गा जन्म जाफैबाय आं बहाय बेखौ नायखांहोबाय दुर्गाखौ नायखांबाय दुर्गा बुंबाय बे गामियाव जेसेबां बेमार जादों नैबे फैनाय मानसिफ्रा गोदान मानसिफ्रा बिसोरनो खालामजोबदों दायना दायनि बिसि फिसाय नांबाय हाब्बाब गावनि बाथ्रा जाबाय बेखौ सारायनांगौ मन्दिराव लांदिनोथ' मन्दिराव लांनानै सारहैनोसै होनना जाहैबाय ओमफ्राय बे दुर्गा सिख्लाबो थांफासै थांफानानै जाहैबाय बियो मन्दिराव नङा बिसोरखौ न'आव लांदिनि न'आव लांनानै सिथारहैदो जाहैबाय न'आव लाबोखांबाय बिसि फिसायखौ दिन दुपुरा बेबायदि समायावनो बेखौ बुथारथारासै पुलिसा सौहैस्लाबाखसै ओमफ्राय पुलिसा थांनानै सारा गामिनि मानसिखौ एरेस्ट खालामजोब्बाय बेयो मोनसे माबा नामा बियो 21st सेन्चुरियाव बिदि ससाइटिया थानो हायो नामा जोंनियावबो बिदिनो बर' कार्बि राभा खुनु डिफारेन्स गैया खिन्थु जा कचफोर दंमोन कच जोंजों फैफानाय कच काछारि बिसोरो बे बर'नि माबाखौ सोलायनानै सिस्टेम प्रथाखौ सोलायनानै खालामला बिदि दायना दायनिखौ गैला बिस्रा दा कचफ्रा हयथ' बेंगलि स्पिकिं जाबाय एसामिस स्पिकिं जाबाय गावसिनि भाषा गैलिया खिन्थु जोंना भाषा दं दाबो जोंनाव खिन्थु बे अन्ध बिश्वासा दाबो खाराखै बेखौ खारहोनांगौ जे सेंग्रा आरो सिख्लाया बेखौ खारहोथारनांगौ जे मोनसे मानसिया दायना बा दायनि खालामनो हायो नामा रावबो बेखौ सैज्य खालामनो हाया बेखौ सानना लानांगौ आरो माने अनेक माबा गामियाव जे माने घटनाफोर जायोना आसरित मोनो आङो जे आंनि गामियाबो जे ओरैबायदिमोन माने ओरैबायदि गाज्रि जे रन्जित शेखर मुसाहारिनि गामिनि मानसिफ्रा खालि मोननै खामानिल' मावनानै रायजो जायोमोन बिसोर दाउ खावनानै फाननाय नङाबा माइरं खावनानै जानाय बेनि बाहेरा रोङामोन जाहैबाय बिसोर बेखौल' खालामोमोन जाहैबाय खिन्थु रन्जित शेखरा गासिबो गाव साख्रि मोननानै गामिनि मानसिनो होजोब्बाय साख्रि दा राजासो बिसोर जाहैबाय अदलागुरिनि मानसिफोर होननानै बिदिनो मा होनो जे आं जुदि फैनो हायोब्ला बेबायदि कलेजाव फरायबाय आङो साख्रि खालामनानै शिलंआव सानाव साख्रि खालामबाय मोनायाव नाइट शिफ्टआव कलेजाव हाबो आङो ओंखाम मोनजालाबानो ओंखाम आं थांगौमानि जोब्बाय हस्टेलाव उखैनानै उन्दुनाय बेबायदि खस्थ'थ' खालामनांगौथ' आरो बे स्टुडेन्टस इउनियनखौ प्रथम आसामाव बा बेंगलाव खुनु स्टुडेन्टस इउनियन गैयामोन जोङो शिलंआव जेला फरायो 30-40 जनसो जोङो बर'फोर दङ बे बर' ओमफ्राय बबै डिमासाफोरखौ लाफानानै जोङो शिलं बड' स्टुडेन्टस इउनियन बानायदों 1962आव होमबा आङो कलेजाव सेकेन्ड इयार जाहैबाय आङो होमबा शिलंआव ओमफ्राय 63आव आं प्रेसिडेन्ट जादों ओमफ्राय नामखौ सोलायदों आङो नर्थ इस्ट काछारि स्टुडेन्टस इउनियन होननानै प्रथम बर' काछारि स्टुडेन्टस इउनियना बहायनो स्थापन जादों शिलंआवनो जों बानायनाय बेखौ बेनिफ्रायसो उनाव जाफैजोबदों आसु आबसु केएसइउ एन्ड अल सर्ट्स अफ थिंस प्रथम स्टुडेन्टस इउनियनखौ जोंनो खालामदोंमोन जोङो ओमफ्राय रमान स्क्रिप्टनोबो चेलेन्ज खालामदों जों फाइट खालामदों रमान स्क्रिप्ट जागौमानियानो आं साख्रि मोनासै आङो दस्रा जायगायाव थाङासै आङो थेवबो इनिसियेलखौ जोंनो खालामदोंमोन दा मोनाखिसै बेखौ दा हिन्दीनि खालामबाय देबनागरि स्क्रिप्टनि हयथ' सुबिदा जादों देबनागरि स्क्रिप्टआव दस्रा मानसि जे असमिया बा बेंगलि बा इंलिसखौ फरायनो हाया बिसोर फरायनो हायो बर' भाषाखौ this much understanding is there that we use the same script along with the rest of the Hindi speaking people. So this is an advantage.
बेनिफ्राय बेक्तिगत जिबनाव आंहा दा लुबैनाय जेबो गैला जेसेबां गोजौआव थांनो हायोमोन आं थांनो नागिरदोंमोन आङो बेनिफ्राय जौसिनाव थांबाय आङो गभर्नर हिसाबै आङो जिबनाव गभर्नर जागोन बेखौ सानाखैमोन आङो आंहा मोनसे माने जिबनाव मस्थ' गिदिर भुल खालामनाया जाबाय जे गभर्नर जाखांनानै 2014 आव आं सानबाय ठीक आसे आंहा पलिटिक्सआव एक्सपिरियेन्स जायाखै दाबो पलिटिक्सनि एक्सपिरियेन्सखौ लानोसै आं सानबाय आङो इलेक्सन बारायबाय आङो एमपिनि थाखाय आंनि बिसिया बारे बारे बुंदों आंखौ why are you going to contest election you are going to be absolutely distressed it's a wrong decision बुंबाय थाबाय आंखौ don't do this one आंनि बिसिखौ मानियाखिसै आङो रावखौ माने कन्टेस्ट खालामनाय आङो जिबनाव ओरैबायदि अभिज्ञता मोनसे बियो आंनि एखेबारे खुब मोनसे दुखु मोननाय लाजिनांथाव अभिज्ञता बियो जे खुनु दिन जिबनाव रावनिफ्राय जेबो बियाखै आङो 1 थाखा रावनिफ्राय जेबो लायाखै आङो 10-15 हाजार मानसिनो आंनि 40 बोसोर जेला IPS आव दंमोन साख्रि होबाय आङो बर'नो बांसिन हारसा दस्रा जातिनो होजोबबाय आङो हयथ' मास्ट बि एबाउट 15-20,000 पेरामिलिटारि बोसोराव बै बे BLT नि मानसिफोर जेला माबायो सारेन्डार खालामो CRP, BSF, ITBP, CISF आव साख्रि होनाया आंसो बे समाव आं DG BSF बे समाव ओमफ्राय बे बर'फ्रा माने आसरित धरननि माने बर'फ्रा मोनसे ग्रुप 100 जना बेसेबा BLT नि बिसोरखौ ट्रेनिंआव फाथायहरबाय चुराचानपुराव एफाबां गलमान नङा बे समाव ट्रेनिं टु पुलिसनि ट्रेनिं एसे फिट जानांगौ एसे बोलो गोरा जानांगौ फोरोङो बिसोरखौ आंबो एसे IPS अफिसार हिसाबै जोंबो खालामदों बिदिखौ एक्सारसाइज खालामनांगौ ड्रिल खालामनांगौ 100 जना बेसेबा खुदियाफ्रा खारबोबाय ट्रेनिंखौ माबा लाबानो सरासनस्रा थांबाय न'आव खारबोनो थाफैबाय ओमफ्राय बिसोरखौ सन्दन आरो हाग्रामा मोना मन्थ्रि बिसोरखौ खिथाहरबाय आङो दै नोंसिनि मानसिया मा जाखो खारबाय अफमाना असनमान बियो होननानै फाथाय हरफिनबाय बिसोर हमै बे खारनाय मानसिफोरखौ खायफा थांथारसै बे खस्थ' खालामनो हायो फैथारो जे साख्रि मोनबाय मोजां बेखौ दा बे नै आंनि बे इलेक्सन कन्टेस्ट खालामनाया बे समाव जे आं थांनानै बियो মোক भट दिबा माने बेखौनो लाजिबाय आङो खुनु दिन जिबनाव रावनिफ्रायबो जेबो बियाखै आङो खुनु दिन जिबनाव आंनि सिगाङाव रावबो आंखौ आंनि सिगाङाव फैनानै बुंनो हायाखै जे सार नोंनो थाखा नांगौ नामा जों घुस होनोसै होननानै 4 हादाम जे होनो नागिरमोन जोनानै हरनो नागिरदों बिसोर जोखारनानै केवल बहायल' नङा इभेन इन केरेला when I was IG DIG केरेलायाव जेलामोन जेरावखि साख्रि मावोमोन आङो खुनु दिन खुनु मानसिफ्रा थाइसेबो थाखा लायाखै आङो फ्रि आं जेसेबां साख्रि होनो हादों बा जे सुबिदा होदों फ्रि खिन्थु नैबे इलेक्सनाव बियै नांबाय आङो आरो बिसोर मा बियो उल्था थांनिफ्राय थाखा बियो खोनाबाय खुनु इलेक्सन गैला आजिखालि थाखा सारा एखेबारे खुनु इलेक्सन गैया केवल मोननै मोनथाम स्टेटआव जेराव भटार्सफ्रानोखि खुब हजाक लाइक केरेलायाव खुनु केन्डिडेटआ थाखा बिनो हाया बे थाखा बिगोन इमिडिएटलि मिडियायाव प्रसार जागोन बियो खिन्थु जेराव दङ बे थाखा बिनाया जि अपमान मोनबाय आङो हाब बे मानसिखौ आं जुदि साख्रि दंब्ला बेखौ जोखारनानै हरगौमोन आङो ओंखायनो समाय आङो जेला मिटिं फिसा मिटिं खालामहैयोमोन आङो गिदिर मिटिंथ' खालामनो हाया आंहा थाखा गैया बारे बुंदों आङो ओइ আপুনি যদি মোক ভোট নিদিয়ে মোৰ একো আপত্তি নাই কিন্তু টকা মই নিদিওঁ মোৰ টকাও নাই থাকিলেও মই নিদিওঁ নাম বৰবো बुंदों आङो थाखा दाबि आंनाव दस्रानाव बि नोंसोर होआब्ला होआ नाङा आं नोंसोरनि भटखौ नाङा माने असम्भब गाज्रि अभिज्ञता मोनदों आङो बेखौ जोंनि आरो बे दिननिफ्राय सानबाय आङो आंनो पलिटिक्सखौ नाङा पलिटिक्स आंनि थाखाय नङा माने लाजिथाव मोनसे एक्सपिरियेन्स बेखौ खालामनो नाङामोन बे मोनसे आंना रिग्रेट जिबनाव मोनसे रिग्रेट दंहा बेनि बाहेरा रिग्रेट गैया खुब खस्थ' खालामफैबाय आङो जिबनाव जेरै जे बिदोंमोन बेनो बांसिन मोनबाय आङो जेबो नाङा आंनो आरो रिग्रेटआ अनुतापआ बेनो बै इलेक्सनाव मानो कन्टेस्ट खालामखांगोन लासिं मस्थ'नो मानसिनाव भट बिनाय मागिहैनाय आरो बिसोर सानो ओइ थाखा फैबाय जोंनाव होननानै आरो मोनसे मस्थ' दुखु खोथाया बर' सेंग्राफ्रानो आंखौ थगायसिनदों
जे मानसिखौ साख्रि होदों आङो बिसोरबो फैनानै माने थाखा लांफैदों आंनो सार जों ओरैबायदि मोनसे बिसास खालामना हरबाय आङो जे माबाखौ खालामनांगौ बे पस्टार टस्टारखौ लगायनांगौ लगाया ओरैनो क'क्राझारनिफ्राय 12 जन 15 जन सेंग्राफोर स्टुडेन्टफोर फैनानै मोनाबिलियाव फैयो सानफ्रोमबो थाखा बिलाङो उनाव जेला आं एनकुयारि खालामो आं मिथिबाय आंनिफ्राय जि थाखा लांबाय बे बदमासफ्रा मा खालामो हटेलनि रुम लानानै जौ बायनानै दाउ बेदर लाबोनानै लोंनानै बेलासि लोंनानै बहा थायो केम्पेइनाव थांगोबलाय बिदिसो आं सानदों माब्रै बिदि जाखो बर' सेंग्राफोरनि माबालाय कान्दफ्रालाय होननानै मानो बेखौ संस्कारखौ मारै खालामबावनो इट इज करापसन नङा होमबा जे थाखा होनानै भट बायनाया घुस नङा होमबा बियो इट इज ए घुस बेनिफ्राय आराम जायो जोंनि करापसना गतिके प्रथम बन्द खालामनांगौबा जोङो बे लेभेलावनो बन्द खालामनांगौ सोर रायजोफोर बेनो जे गोबाव जोरबाय आङो 80 बोसोर ओंखायनो आजिखालि एसे खमबो खालामबाय आङो बाहेरायाव थांनाया दिनै जेरावनाखि माबा बिदि मोजां माबा मोनो आङो इनभाइटेसन मोनो बेवहाय आंहा खुनु प्रब्लेम गैया हेल्थनि प्रब्लेम गैया हेल्थ लाकिलि भाग्य मोजां हेल्थ हिसाबै खुब दाबो मोजाङैनो दं आङो आंहा दा प्रब्लेम गैया दाबो ओमफ्राय गेजेराव बोसोरनै सिगां नैबे लेखाखौ लिरदों आङो इंराजिनि लेखा बुरन्जि केवल बर'निल' बुरन्जि नङा बियो गतै आसामनि बुरन्जि आहमफोरनि खासिफोरनि जयन्तियाफोरनि गार'फोरनि मरानफोरनि सनवालफोरनि मेचफोरनि गासिनिबो बे हिस्ट्रि बियो बर'ना बांसिनानो दङ फट'सो लानानै दा बेखौ सोरबा जुदि बर' माबाया राइटारा बर'आव अनुबाद खालामनो हायोब्ला समाजनि अनेक गिदिर खोथा जागोन बियो दिपेन्ड बर'निखौ अनुबाद खालामनानै बर'नि जुदि पाब्लिश खालामनो हायोब्ला अनेक गिदिर जागोन बियो अनेक गिदिर खोथा जागोन बियो अनेक खोथा मिथिगोन आरो बेनिफ्राय मोनसेया नैबे लेखाखौ जुदि लाबोफादों आङो बे प्रथम साफायनाया खननै साफायबाय बे जोबनोसै खम गांनै गांथामल' दंसै दा बेखौ दिपेननो होलांसै आङो आबसुनि थाखाय आरो दिपेनखौ रिकुवेस्ट खालामबाय आङो जे आबसु जेसेबां दं नोंसिना केन्द्रफोर बहाय डिस्ट्रिबिउट खालामनो बे निउ एडिसना जेब्ला फैगोन जिखुनु हामासाव फैगोन मोजां अर्डार मोनोब्ला नैबेखौ फर्मालि बेनो होनोसै आङो दिपेना प्रमिस खालामबाय हो जोङो कपि लागोन बुट जानो आरो बेनिफ्राय बेखौ होगोन दिपेन आंनि थाखाय पार्सनेलि आङो मोना बहाय हयथ' बियो पाब्लिसारनाव थाङो आंनो पाब्लिसाराव हयथ' गांसे लेखायाव 10 थाखा बा 15 थाखा होयो जेबो नङा बे आंनि थाखाय खिन्थु बे सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा फरायोब्ला मोजां मोनसे बियो संस्कारनि मोनसे स्पिरिट फैगोन बेनो आंनि इन्ट्रेस्टआ जे समाज संस्कारखौ खालामनो हानायनि मोनसे स्पिरिट फैगोन ओमफ्राय जोंनि बुरुन्जिया मा जों बबेनिफ्राय फैया जों माबायदि मानसि जोंहा जोंनि एनसियेन्ट पुरानायाव जों मा खालामो बेखौ मिथिनाय नुयो बे बुरुन्जिखौ मिथिब्लासो मानसिया पेट्रियट जानो हायो देशप्रेमि जानोब्ला प्रथम बुरुन्जि फरायनांगौ बेनो धन्यबाद बुरजा बुंबाय आङो धन्यबाद गोजोन्थों खेबसे गोबार सारनि थाखाय आखाइ खबनानै होनांगौ सारा गावनि जिबनाव 15निफ्राय 20,000 बर'जों लोगोसे आसामनि थागिबि फिसाफोरनो साख्रि होनायनि थाखाय BSFनि DG जाना थानाय समाव आरो उनाव NSC